फाइनै लोकसभा चंमारिनो नाहारै हास्टेव बीजेपी नि याप्रि रागृत इंगै चंमारि जराव काइसे कठोर बाइक रैली खाइजाखा ताकारजलाव ते आबोनो बाटाइमोन खुनो गै टिप्रा मथा बहायनो बाइक रैली खाइखा हनै कक्टमानि बिसिति साइमान जाखा सालनै सेकां ताकारजलावनो बीजेपी सिक्ला बदलनि इंगै बाइक रैली खाइजाकमानि बेलाय कठोर बाइक रैली इंमालिनो नौगै Tipra Mothani sikla bodol wahai no asogui tonglia batai mengkono ka tangsalo aboni bisingti no kok pirnani borok thangwo Tipra Mothani sikla bodol tabagwo asogui tongya khohonei Bureau Report I News Agalanya hambai tai jotono pungkaham tini 7 tarik Februari 2024 mo Takarjalao constituency তাই কিছুটা পার্ট মানদাই বেখে করঙে কেসা ও যে বাইক রেলি খাই নাই তমনি মনি সিনি কাহানো নাহারखौ सिनि थांनाय 5 तारिख फाउंडेशन डे नरक যত সেমান কানা जों आ दिनो सिनि बुबाग्रानि मेसेज अथवा बिनि खुबनि जे कक खानामनि कुलगनो जों जतनो जानजानि एरिया ओ तैविशा जेता सिनि संगठन दुगे जे सिनि या फांगो जे कैसा मुभमेन्ट वानसुगै अथवा सिनि The principle of demand, greater difference is coba abo baksa borok sono sunggu je Tipra Motha ni greater difference coba ki abo paya thangga abo heroni kubang ma kok sunggu abo no cheng thani 5 tarik pore cheng sini meeting ba foundation je ni logono cheng katal khaina je bisa sini je movement abo kono kino cheng pai thangga ni je coba ya abo no cheng bisa ini मात्र 2 दिन सिको आज प्रोग्राम पाइ माने आबुनि याग्रो सिनो जे बाइक रैली खाइमन बिसिते जों तेवैसा सिनि जे आन्दोलन अथवा सिनि जे ग्रेटर डिफरेंस आ डिमान्ड न जों तेबो जों जोरदार खाइनाय जों आन्दोलन खाइनाय आबुनो न जों बारकारन बगै सिनि आमचायो बा लामा लामप्रातिके जों दिनिओ सिनि जे बाइक रैली बिसिते जों जतो लुकुरकनो अकगनो जों कसारनि बगै साननि बगै जे Tipra Motha को दिनो फोनो सुलियाखौ Tipra Motha नि जे जबा आबो কোনো দিনে কম্প্রোমাইজ হয়ে যাবে যতক্ষণ পর্যন্ত जों পারমানেন্ট সলিউশন বা এত পর্যন্ত কিনা যাবা जों খাইनो थांनाय आपनो जों गिदिङै तिनो बाइक रेली ओ बाइक के तिनि सल मान ब्यां एरिया तिनो सलिने म त जों बेसिकली जों जे वानसुक लाइमान के सिनि आइंगो Takarjalao आइटिके बरक समर बाजार तिके हिन्दो दना आइटिके बरक बिदि बाजार तिके फाइनाय तिनो जागाव बरक अर समय मालाय फाइनाय जों बरक न अरनसिमि लामसुगै बरनो सिया तिके कमलुं तिके थांगिनाय जे जेते सिनि थाना नांमोन आरो एरिया तिके जों तिनि तिनो बाइक रेली साइनाय तिनि अर बाइक द गोबां मान न खबसर पथुम लायगोन तिनि बाइक तो तिनि अ जागाव जों अनलिमिटेड जों बनि सिमां लागा बाहाय ताबु जामनि बगै गायंगो Takarjalao जे खमक पिसा ना हमने आइंगो तो ताबु फाइमासे के फाइनो दंगो साव माने जों तिनि ओं या पनो जों 2000 हाई बाइक जों एप्रोक्सिमेटली 2000 बाइक ताई गाड़ी गुरा बाइक जों तामुटो या पनो प्राय बरक 5 থেকে 6000 बरक समा जागो इनि जों गेटिंग जों तिनि बाइक रेली खाइमानि कारण अंख बाहाके अनेक बरक जों मीडिया टे सोशल मीडिया टे रगो किंबा बाहाके मीटिंग मिसिल रगो जों सामानुगो बुबकरा बा कमासि थांकाला ताबो बिनि प्रोग्राम करिखा अबाहारके गोबांमा साव के जों अबनो तिनि साननि मुसुंगो बुबकरानि जे पार्टी जे Tipra Motha ताबो कमाया ताबो थां दंगो लाइफ दंगो जों अबनो साननि बागै साइ जे सिनि फाउंडेशन नि जेनि सालो सिनि बुबकरा सिनि दफानि बागै जे सामुखाय दंमोन बिनि अचिवमेन्ट तो जों ताबुक मानति अंगै दङ गबनो फरमु साख्लायमु साइमारिनि बागै जों तिनि अर विशेष गरी Takarjalao कन्स्टिट्युएन्सी नि अंडर जे तंमनि अबनो जों कभारेज रुइ जों तिनर बाइक रेली खाइनो नाय फाउंडेशन तै जे प्रोग्राम खा आ दिनो तो बाजार सभा अब हाय गोबां मा थाइरगो खाइजाके जङ तिनि हाय बाइक बजागा थाइरगो खाइजाके जङ जों तो तिनि विशेष गरी Takarjalao कन्स्टिट्युएन्सी नि बिसिङो फानो जों स्टार्ट खालायनाय बिदि बाजारनि सिमि बिदि बाजार तो समबार बाजार यां खुमटिया खमुलुं निनि लांमानि हाति Takarjalao जों पाइथागो हमका जम्पुइ जलाव सिनि रेली अबाहाके सिनि बाइक रेली जों फुलुंनायदा सिनि दफानो जों ताबु सानाय जे Tipra Motha ताबु थां दङ गथैया अबाहाके जों बुबकरानि वारिया ताबु कन्टिन्यू बिनि सामुखाय जों जों फुंनान बागै जों बाइक रेली बाइक रेली के तिनि सालसाना खाइजांनाय तिनि सालचाया तिनि जों तो प्रत्येक मास सिनि प्रोग्राम तो दङ
जों गोरि अंया हायफोर जों दिनै जों जिहेतु फाउन्डेसननि सालथासे गावबा रंखौबा जों दाबो लाइफ दं होननानै जों खुंनानै बागै सिनि बरक न गोथैया गोथां दं होननानै खुंनानै बागै हामबाय तांगे कक थाइजे कक सालिया तांगे कक तीन थाइजे कक सालिया आं तिनि सिमानि मुचुं हासि तमुं न नरनि आइडियोलॉजी दि तंके तिनि अरा तंने लुकुरो टिप्रा मथा खागेला कामु तिनि बीजेपी थांगामु हाइसे तिनि टिप्रा मथानि आइडियोलॉजी टिप्रासना परमानेंट सॉल्यूशन न बागै जों समाय तांगे अंखरजा गोबा गन नेतृत्व आबुन मन तिनि लुकुरो बिसास खाइदों आबुन मन आं काजे मासाव तिनि इलेक्ट्रॉनिक मीडिया नि बुस्थु दै 12,000 बर्षाव जॉइनिंग प्रोग्राम आ नरनि बाल्टीनि तिनो गलाव लुखायनानि गलानि तिनो ताइसे जगत लुखायनानि जगनि तिनो बटल दानानि आबो बन्द खाइजासि नर जेसपन सादि लुकुरो बिसास खमिया कारण नर जुमला बाजि नरनि अवस्था बड़ जों तिनि अमत आबुक खाइन खामखा रामदल बिदि बाजार अरनि सिमि सोंथानाय खुमलुंनि परे सोंथानाय फार्म बाजार परे ताकारजला ताकारजलानि परे फाइनाल लास्ट जम्पि जलाव